दुलाराय बर' फरायसा आफादनि सासे लोगो थुनलाइ नेहाथारि लोगोसे बिथाङा जोंनि ओनसोलनिबो कारिगाव निउ बालाजानिनो बिथाङा जोंनि गेजेरनिफ्राय बिथाङाबो कारिगाव हाई स्कुलाव फरायनानै एमइ स्कुलाव फरायनानै आथिखालसिमाव बिथाङा बड'लेण्ड मुलुगसोलोंसालियाव मास्टार डिग्री फोजोबनानै बेनिफ्राय PhD डक्टरेट डिग्री फोजोबनानै आथिखालाव बिथाङा बेबायदिनो फिसा फिसा इउनिभार्सिटि लेभेलावबो खामानि मावगासिनो दङ बेबायदि सासे जाफुंसार व्यक्ति बे समाव जों बाहागो लाफैनो हादों आं बे समाव बिथांखौ साफ्रोम फरायसा आरो दिथागिरिफोरखौ नोजोर होनानै सोलोंथाइनि फारसे समाजारि फारसे गासैबो ओभारअल पर्सपेक्टिभखौ लानानै आङो बिथांखौ बे समाव गावनि जे बिबुंथि बेखौ लाखिनो खावलायबाय गोजोन्थों साफ्रोमनिसिमबो गोसो गोरबोनि गाहाम हामलायनाय जासिग्रोदों निउ बासबारि गामियाव जे मेट्रिक आरो हायार सेकेन्डारि पास जानो हानाय जोंनि फरायसाफोरखौ बरायनाय आरो मान बावनाय हाबाफारि लाबाय गामिजों लोगोसे क्लाबजों जथायै बे हाबाफारिखौ सामलायनाय बिदा गेदेर बिपुल नार्जारी बिथाङा मासि लानानै सामलायदों लोगोसे आलासि महरै नुजाफैनो हानाय क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगो गाहाय नेहाथारिजों लोगोसे लोगो गेलेमु नेहाथारि लोगोसेयैनो बिथांमोननि साननाय हनाय थांखिफोरा जाहाथे साक्सेस जायो बिनि थाखाय आं बयखौबो खेबसे आखाइ खबनानै बरायनो थाखाय खावलायबाय बिथांमोननि थांखिया जाफुंथों नङा होमबा बिथांमोनखौ निउ बासबारि गामिजों लोगोसे सारा कारिगाव क'क्राझार सारा बर' हारियानो नेनानै दङ बिथांमोना दिनै फरायसा गाबोननो जोंनि दैदेनगिरि नङा होमबा साफा साफा मोजां अफिसार जानांगौ साफा साफा मोजां साख्रिआवला जानांगौ साफा साफा मोजां समाज सिबियारि जानांगौ नङा होमबा आं मिजिंथियो बिथांमोननि जिउआव जाहाथे जाफुंनाया फैथों गिबिथाराव आङो निउ बासबारि गामिनि गावबुरा आरो गाहाय नेहाथारि लोगोसे जेवारि क्लाबनि जेवारि क्लाबनि आफादगिरिजों लोगोसे गाहाय नेहाथारि आरो गासै मावथि बिथांमोननिसिम आं रोजा रोजा गोसो गोरबोनि साबायखरखौ होग्रोगोन मानोना जोंनि गामियाव बे निउ बासबारियाव सोलोंथाइनि गोनांथिया जादों आरो माखासे साननो हनो गोरों मानसिफोरबो दङ सोलोंथाइनि गोनांथिखौ नायनानैनो जोंनि दिनै लाइमोनफोरखौ बरायनाय हाबाफारिखौ देग्लाय गिबि खेबनि थाखाय लाग्रोनाय जादों आं बिनि थाखाय बिथांमोननिसिम रोजा रोजा साबायखरखौ हरग्रोगोन मानोना बरायनाय हाबाफारिखौ लायोब्ला बरायजाग्रा बिथांमोनहा मोनसे दायित्व थायो आंखौ दिनै रायजोफोरनि गेजेराव बरायबाय मानो बरायदों मेट्रिक पास जानायखाय आङो मोजां फरायनांसिगोन आं मोजां फरायनानै सासे साक्सेस जाफुंसार सुबुं जानांसिगोन बे सानस्रिया फैयो लोगोसे बिथांमोननि उन्दैसिन फरायसाफोरनाव मोनसे थुलुंगानाय फैयो आंबो आदामोन बायदि आब'मोन बायदि बरायजागोन नैबे सानस्रिया फैयो आरो बांसिन फरायनो गोसो जायो गार्जेन बिथांमोननि बेलायावबो बिदिनो जायो उमुगनि फिसाया बरायजादों जोंहाबो बरायजानो मोननांगोन मोजां फरायथारनांगोन जोंनि फिसाफोराबो नङा होमबा दा जेखियानो जाया मानो जोंना आलासिया गोबां बाथ्रा बुंलांबाय दहाय खोब ओंथिगोनां आरो गोथौ गोथौ बाथ्रा बुंदों आङो एसे आलादा बिथिंजों सावरायलायसिगोन आं गिबिथाराव अबंलावरिनाव आरज गाबबाय बिथांमोननि जिउआ इयुन जिउआ जाहाथे जाफुंसारो आरो आं गिबिथाराव साबायखर होगोन जाय बिथांमोनहा गावनि फिसाफोरखौ दिनै बरायजानाय लेभेलसिम लाबोनो हाबाय जोंहाथ' गामि ओनसोलाव गोबां बायदि रोखोम जेंना जेंसि जायो माइरं नागिरनायनिफ्राय लानानै फोरोंनायाव थाखा फैसा गोबां खरस नांगौ जायो
बेफोरखौ खस्थ'नि गेजेरजों नाजानानै फोरोंनानै दिनै जाय फिसाफोरखौ दिनै मेट्रिक पास आरो हायार सेकेन्डारि पास खालामनो हाबाय आं बै गार्जेन बिथांमोननिसिम गोसो गोरबोजों गिबिथाराव साबायखर हरग्रोबाय आरो आं खावलायगोन साबायखर होनायजों लोगोसे खावलायबावगोन जाहाथे नोंथांमोनहा 10 बोसोर बे मेट्रिक पास जाजासिम बिराद खस्थ' सहायनानै फोरोंबोखाबाय हो बिनि थाखाय बोसोर बा 7 बोसोरसिमसोल' खुनुरुखुम खस्थ' खालामनानै आरोबाव फोरोंबावो आरोबाव दिथा होबावो आं बेखौ खावलायहरबाय बोसोरबा एबा 6-7 बोसोरनि उनाव बिथांमोनहा गावसोरनि सेल्फ कन्फिडेन्स लेभेला जेब्ला फैगोन बिथांमोनहा गाज्रि मानसि जाखानाय नङा दा बे यां जेनेरेसन एडोलेसेन्स पिरियडआव गोग्लैयो बिसोरो बे समाव बिथांमोननि साननाय हनाया गोबां बारजों उरायनाय थुला बायदि जायो आलासिया दहाय बुंदों मोजां लोगो सायख'नायनि बाथ्रा नाम्बार 1 गोदान फरायसालियाव थांनाय लोगो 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 सायख'नाया मोनसे नाम्बार 1 पइन्ट मोजां लोगो सायख'बासो मोजां जाफागोन गाज्रि लोगो सायख'योबा गाज्रि जागोन मानोना बिथांमोनहा दा बिथांमोननि साननाय हनाया दिदोम नङा बैसोजों लोगोसे दिदोम जाथ'वाखै जेखि जाया मानो फंनैसो सावरायलांनोसै नङा होमबा एडमिसन जाजोब्बाय सोर सोरना जाखो मेट्रिक पास जानायफोरना जाथ'वाखै रावनाबो जाथ'वाखै सेलेक्सन जादोंना जायाखै मा मायाव होदों ओमफ्राय नेक्स्ट अपसन कमार्सआव मोनसे डिब्रुगड़आव मोनसे मोनथाम जिखुनु मोनसे मोनगोन गासिबो एखे होजोबदों नामा नङा आं बुंनो नागिरनाया मेट्रिक पास जानाय लोगो लोगो नोंसिनि एडुकेसनेल लाइफआ स्टार्ट जादों नोंसोर बिराद गोरों जायाखै जागायदोंसो दासो बिगिनिं नोंसोरो मिथिना मिथिया देग्लाय मेट्रिकआ बिराद मोजां पास जादों अल आसामाव बिराद मोजां पास जादों मेट्रिक पास जानाय बिथांमोना मिथिना मिथिया देग्लाय बयनिफ्रायबो बांसिन आसामाव सेबाजों खुंजानाय मेट्रिकआव बयनिफ्रायबो बांसिन पारसेन्ट लानाया सोर आरो बेसेबां पारसेन्ट बयनिफ्रायबो बांसिन मिथिना मिथिया जोंनि छात्रफ्रा रिजाल्ट होबा खारखुमायो माखासे नोंसिनियाव माबायदि नोंसिनि गामिना